गोलैना बाइकआ फायजारानो बायजोब्बाय बाला मिथिखादो दे आंनोबो हिनजावजों समान होननानै होनबाय थायो आं गारिखौ सानखाया नोङो लोंबा। हाय लोगोफोर जानांगौ नोंथांमोना थाबनिल' नुनाय मिथिखाबाय दा आङो आंनि आराम मोननायखौ प्रेंक कल खालामनो नागिरदों माने मैया जोंना रेगा प्रडाक्सननि मोनसे एसे फिसा पार्टि जादोंमोन आरो दा इनि थ्रुयैनो आं बेखौ प्रेंक कल खालामनो नाजानोसै दा फुंनि 7:18 जाबाय बे भिडिअआ माला ओंखारगोन मिथिथ'वा दिनै ओंखाराबो जानांगौ भिडिअआ दिनै 24 जानुवारि मैया 23 मैया जोङो एसे पार्टि खालामदोंमोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो एसे इन्टारेस्ट लादो आं कल खालामनोसै आराम मोननायखौ हेलौ मा खालामदो? दङ ओरैनो दासो सा लोंखांदों। खैथासोआव फैगोन? दा 10थासोआवसो थांनाय जागोन नामा बास। मैया माबाया गोलैना बाइकआ फायजारानो बायजोब्बाय बाला मिथिखादो दे आंनोबो माबा मोनसेबाबो माबाखागोन होननानै लाइजामाबो बेगा खुलि होननानै माबादोंमोन अबे माबाखै गेवनानै अबावबा गजोब्बाय 11 खान ना मा ओरैल' दंसै एसे बुरजा गबोबाय ओरैनो नायहोदोंमोन ना इसोरखो दा फाहामनोसो लांनांसिगोन बाइकआबो मा माया बायखो? फायजारा आरो मादगारा बायजोब्बाय लोंनानै फेदों होननानै मिन्थिखागौ आं नोंखौ एकदमबारे ओंखायनोथ' आं बांद्राय लोंनाङा होनखायो आङो होमबाबो नों खोथाखौनो मानिया फाहामनो मानोबा इमान फैसा थाङो आरो लेथ्राबो नुयो बयाबो नुयो फैसा हरदो फाहामनो फैसा थानायखाय आंनाव बेखौनो बायनांसिगोन आरो बुंबा मानो मानिया नों नोंखौ आं दाख्लैनिफ्रायनो होनगासिनो एसे बिदि कन्ट्रल गैयायै लोंनांला होनगासिनो आं नोंखौ थाबा जानाय नङामोन ना बिदिनो आं जि बहाबा थांबाथाय अखान्थि बिदिनो सानबाय थायो मोनसे जानो नागिरखायो गोलैफेरामोनलै मैया बोरै गोलैखोथाय गोलैफेरा बिदिनो आरो सानफ्रोमबोलाय बहा मैया एकदमबारे इमान फेदो नोंखौ होनबाय थायो आङो इमान हिनजावजों समान होननानै होनबाय थायो आं गारिखौ सानखाया नोङो लोंबा दा मा लस सोरनि लस दा रावनिबो लस नङा गारिनिसो लस गारिया लस जादों सोरहा लस जादों इमान मोजाङै माबानो होयो आं नोंखौ बिदिनि थाखायनो गारि सालायग्रा माग्रा होननानै इमान माबा सानो नों माने एसेबो बुजिया लोंबाय थाग्रा जाखो नोङो मानो बिदि नोंखौ होनबायानो थायो आङो मा खालामनो दा मा खालामनो दालाय जानानै थांबाय आरो होनबायानो थाखायो आं रायबायानो थाखायो नोंखौ अफार लोंनाङा होननानै मालाबा बिदिनो माबायो समाव जाया नङा जायो माबा मोनसेबाबो ओमफ्राय मैया सिकरबो जाफ्लांलायलांदों माबायदि जाथार पेकेटसे दंबावोसो आं लाबोनाया नङा दे आरो बायफ्लाङो इमान फेबा गावखौनो मायाव दं फात्ता मोना नामा नोङो जानो लुगैना जाफ्लांदोलै बोरैबा सिकरखो ओंखायनोथ' आं बुंदों आं दानिया बुंदों लोंनांला होनखाबाय दे आङो दे दोननोसै दे ओमफ्राय खोनाबाय मा आं भिडिअ बानायगासिनोमोन साबसक्राइब खालामनो होलाय रायजोफोरखौ हा मा भिडिअ बानायगासिनोमोन साबसक्राइब बानायनो होलाय मा होननाय जादों आं दे बुजिया आं खि बाइकनिफ्राय गोलैफेरा मालाबा ए ओरैनोसो होनदों आंबो जि बोरैबा मोनलायदों दा गारिया जानायखायसेल' जानाय र' बिदि सानगुलायदों आरो
दाथ' गारिया जादोंबा फाहामगोन र' माबा मोनसे खालामनांगोन बिदि सानबाय जादों। ए नोंथ' आंखौ मिथिया भिडिअ बानायो होननानै दे दोनदो होमबा दिनै भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोना बेफोरबायदिनो मिनिनो इन्जय खालामनो थाखाय चेनेलखौ नोंथांमोना साबसक्राइब खालामदो आरो बयनोबो शेयार खालामना होदो नेक्स्ट बाराव सोरनि लाबोलायो नोंथांमोनाबो नेनानै थादो आंबो मिथिथ'आ सोरखौ लाबोनो हायो नोंथांमोना नेनानै थादो बाय